We want justice. Agrama Moilari long live. Agrama Moilari long live. थाबैनो इलेक्शन जानांगौ। दिनै आं खावलायबाय गासै जोंनि गोख्रों मावथि जोंनि मावथिफोरखौ आं खावलायदों दिनै जोङो ज' ओंखारनानै मोजाङै पिसफुलि डेम'क्रेटिकेलि बेवहाय जेबो इनसिडेन्ट जायालासे मोजाङै मोजां जि जायगानिफ्राय ओंखारगोन बे जायगायाव जोङो सफैफिनगोन आरो जोङो बे खामानिखौ जोङो दिनै साक्सेस खालामगोन आरो जाफुंगोन होननानै आं आसा मिजिंथिबाय। जेखि जाया मानो जोंनो इलेक्शनखौ नांथारगौ। बिहार बायदियाव दिनै डिक्लेयार होनो हाबाय, मिज'राम बायदियाव जानानै थांबाय काउन्सिलनि, राजस्थानफोर बायदियाव जानानै थांबाय। वाइ नट जोंनि बिटिसि फिसा ओनसोल जेरावहाय 30 लाख, बिहार बायदियावहाय दिनै लाख दिनै पपुलेसन दङ, बेयाव खुंनो हादोंब्ला जोंनि बे बिटिसियाव मानो खुंनो हाया? देयार इज नो रिजन, जेबो जाहोन जानो हाया। आरो जेरावहाय कर्टआ फोसावदों कभिड बा कर'ना भाइरासआ बे इलेक्शननि थाखाय मोनसे जाहोन जानो हाया। आरो बावैसो मैया दुलाराय इन्डियायावनो भारतआवनो दिनै लकडाउनखौ बोखारनायनि मोनसे फोसावबाय। अब्ला जों थाबैनो बेखौ सिन्था खालामनानै गभर्नमेन्टआ बिजिरलायनानै जोंनि बर'नि जौगाथाय बा बर'लेण्डनि जौगाथायखौ नायनानै थाबैनो खुंनो हायो। गासै कमिउनिटि, गासै जातिफोरानो दिनै इलेक्शन खुंनायखौ लुबैदों। गासैबो दिनै डिसिनाव मेम'रेन्डाम होदों। बेखौ गोख्रैनो सरकारा बुजिनानै जोंनि सायाव दिनैहाय बेखौ बेबस्था लानांगौ आरो इलेक्शनखौ खुंफुंनांगौ। आं बेखौनो खावलायनायजों दिनै जोंनि बे खामानिखौ जोंनि बाइक रिले बाइक रिलेखौ जोङो स्टार्ट खालामनो दिनै जोङो आखायाव लाबाय। गोजोन्थों। आसा जोङो दिनै सेन्ट्रेल BPFनि निर्देश बायदियै जोंहा दिनै 13 नम्बर चिरां ब्लकआ इयुथ आरो BSCआव जोंहा बाइक रेलि लादों। बे बाइक रेलि लानायाव जोंनि 13 नम्बर चिरां ब्लकनि अफिसनि मेन अफिसनिफ्राय जोङो ओरैहाय जोंनि 12टा प्राइमारिखौ जोङो गिदिंनानै फैजोब्बाय, दा फोजोबजोब्बाय। दा बे बाइक रेलिखौ जों मानो लानांदों? लानांनायनि खारना जाहैबाय जोंनाव फैगौ इलेक्शन बिटिसि इलेक्शन, बे बिटिसि इलेक्शनखौ जों थाबैनो जाजानो लुबैदों 27 तारिखनि सिगांनो। बिनि थाखायनो जों बे धरनाखौ बाइक रेलिखौ लादों। मैया जोङो ममबाति सावनाय लादों। दाख्लैनिफ्राय जों सानथाम जाबाय। गाबोनबो महात्मा गान्धीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोंबो बे आरो मोनसे हाबाफारि लाबावदों। बेखायनो जोङो बिटिसि इलेक्शनखौ जोङो थाब जाजानो लुबैदों। जोङो गभर्नर रुलनि बे खामानि मावनायखौ जों मोजां मोनजायाखै इयुथ BPF हिसाबै। बेखायनो जोङो बे धरनाखौ लानाय जादों आरो। क'क्राझाराव नोंथांमोननि बाइक रेलिखौ बादा होबाय पुलिसाव, मानो माबा राजनिति दं नामा बेयाव माबा मोनसे थानो हागौ। बे जोंनि मोजां खामानि मावनायखौ नुनानै हयथ' गुबुन पार्टिफोरनि माबा मोनसे बेयाव आखाइ दङ।